आसा आयंआ अबेनि आं गुरुबासा लावरि फारानि गुरुबासा लावरिपारानि आसा आयंनाव मा प्रब्लेम जायामोन आंनाव मोदोम सानाय दंमोन जान्दिनिफ्राय आथिंसिम आथिं जोबथानायसिम ओमफ्राय मोदोमाव दाउ सौनाय बादि खेब खेब मोनबाय थायोमोन बेगें सिङाव आलौवोमोन सायोमोन ओमफ्राय आथिङाबो आलौवोमोन बेलेग ट्रिटमेन्ट लादोंमोन नामा माबाफोर आङो बहुद डक्टरनि मुलि जादों मासाव 3000सिम आहा खरस जायोमोन खेबसे लायगासेयाव 1500 1400 बिदिनि मुलि जायोमोन आं ओमफ्राय खुनु प्रुफ मोनाखै जेबो जानाय मोनाखै आं दा ओमफ्राय माबाफोर मुलि जादों दा ओमफ्राय दा आङो नैबे अन्थाबनि मुलिखौ जादों मा रेकिं मा रेन'थास मुलिखौ नभा ओमफ्राय बेखौ जानानै आंनि आथिं सानाय बिस बेगेङाव सानाय आथिं मिजौनाय आलौनाय बेखौ आं खारनाय मोन्दों दा हामनायखौ आं मोनबाय बेसे गोबाव जाखो जानाया जानाया मास मोनसे जाबाय आं 14 दिनजोंनो प्रमान मोन्दों 14 दिन औ ओमफ्राय दा जानाया आं मास मोनसे बारा जाबाय मास मोनसे बारा जाबाय ना औ दा ओमफ्राय सानाया दंबावना गैला सानाया आंनाव गैथ'थारला दा गैथारला ओमफ्राय आथिं बिजौ सामायन' मिजौनायल'सै ना बेल'सै हामगोन होनना भरसा खालामदों दे आं दे प्रडाक्टखौ खेबसे देखायबावनाय ओरैजाय नाम्बारा नामा बेनो ना औ बेनो बेखौनो जादों